24 बोसोर इन्डियान आर्मी हाविलदार साख्रि मावना आजिरा मोननाय रनजन बसुमतारी बिथांखौ गामिनि रायजो राजाफोरा बरायदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार हालामनि माइनावनोगोर गामिनि 24 बोसोर इन्डियान आर्मी हाविलदार बिबानाव साख्रि मावनानै दिनै आजिरा लानानै गावनि आंगो नखराव गिदिंनानै फैफिनबाय रनजन बसुमतारी बिथाङा। नंगौ, माइनावनोगोर गामिनि रनजन बसुमतारी बिथाङा 24 बोसोर गावनि नखरखौ नागारनानै हादरनि थाखाय इन्डियान आर्मी हाविलदाराव साख्रि मावहैदोंमोन आरो बिथाङा दिनै हादरनि थाखाय मेंनो रोङै इन्डियान आर्मी हाविलदाराव थानानै खामानि मावना इन्डियान आर्मी हाविलदार बिबाननिफ्राय आजिरा लानानै गावनि आंगो न' फारसे फैफिनबाय। इन्डियान आर्मी हाविलदार बिबाननिफ्राय आजिरा लानाय बिथां रनजन बसुमतारीखौ गामिनि रायजो राजाफोरा खाम सिफुं लानानै बर'नि बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों रंजा बाजायै बरायनानै लाबोदों। आं बेनि सोमोन्दै सानो दिनै आं सिमां मोनथां आं गामियाव मोनफैबाय दिनै रिटायार 24 बोसोर साख्रि मावनायाव गेजेराव मोनफैनानै आं सिमां मोनथां बायदि मोनदों दा। ओमफ्राय गामिनि जोंहा रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोजां वेलकाम खालामदों। आङो बेखौ सानस'नो हाया आरोना, बिराद मोजां बिराद खुसि मोनदों आं, बिराद खुसि जादों आङो 2001 नि मार्चआव आङो जादोंमोन। 2001 मार्चआव हाबदोंमोन। दिनै 31 मार्चआव आंना 24 बोसोर कमप्लिट। बेखायनो आं फैबाय आरो बेस्ट आङो दा हावलदार पेन्सन फैदों, दा हावलदार एकदम फुल पेन्सनाव दै हावलदार आङो फुल पेन्सनाव आङो दा न'आव दिनै हावलदार 24 बोसोर मावनानै आं न'आव फैबाय आरोना। आङो बिनि सिगाङाव प्रमसन लाखियोमोन एकदम 24 इयार्स हावलदार आं हावलदार फुल पेन्सन फैदों दा बेनो आरो। दा आङो मथा मथि आङो नायसै 3 मास 4 मास बिदि गामिजों एडजास्ट खालामनायसै आङो। जुदि जायाबा आं ओमफ्राय साख्रिथ' मावफिनगोन आं ना, मावफिनगोन बिराद लामा दं ना। बेनिफ्राय जुदि जायाबा मावला, ओमफ्राय हालौनांगौ दं माबा दं ना, आं बिदि खालामसै आरोना। जिखुनु जायाबा बिदि मावसै आरो बेबायदि आरो ना। मानगोनां दिनै नैबे सारिदुवार बिजाबनि बेन्दोङाव थानाय जोंनि माइनावनोगोर गामिनि थागिबि मानव गेदेर रनजन बसुमतारी बिथाङा बिथांनि नखराव दिनै आरज खालामनाय जादों। बिथाङा गावनि सेन्ट्रेल साख्रि मावनानै 24 बोसोर साख्रि मावनानै बिथाङा आजिरा लानानै जोंनि बे माइनावनोगोर गामियाव थागिबि नखराव सफैनो हाबाय। बिथांनि बे सफैनो हानायनि थाखाय जोंनि माइनावनोगोर जानानै गोबां साबायखर बावनाय थाबाय। मानोना बेसेबांबा खस्थ' खालामनानै बिथाङा दिनै साख्रि मावनानै गावनि नखराव सफैनानै थाखाय जोंनि सनितपुर जिल्लाजों लोगोसे सारिदुवार बिजाब बाथौ गौथुमनि बिबानगिरि बिथांमोना फैनानै दिनै बिथांनि नखराव आरज खालामदों आरो बे आरजआ बिथांनि नखरनि गोजोननाय आरज आरो लोगोसे बिथाङा ओरैबायदि खस्थ' खालामनानै जोंनि बे सेन्ट्रेल साख्रि मावनानै फैनानै जोंनि बे सनितपुर जिल्ला बेन्दोङाव थानाय सारिदुवार बिजाबनि बिथाङा सासे गोख्रों मावथि। आं बिथांखौ जोंनि सारिदुवार बिजाब जानानै बिथांखौ जों बरायदों आरो लोगोसे बिथाङा ओरैबायदि खस्थ' खालामनानै फैदों। 24 बोसोर सेन्ट्रेल साख्रि मावना फैनायाबो एसेबां गोरलै नङा। बेखायनो बिथांखौ जों साबायखर बावनांगोन आरो बिथाङा गावनि नखरनि गावनि बिसि आरो गथ' गथायजों सफैनानै बिथाङा गोजोननाय दङ आरो बिदिनो जोंनि बर' हारिनि नैबे थासारिखौ लानांगौ आरो जों बिफाव लायोबा जोंनि साख्रि मावनाय बा गोबां थानाय साख्रि मावनानै फैनो हानाय बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जायो। जय बोराइ बाथौ। मोनसे गोजोनथाव खौरां, बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ।
बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।